खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजोफोर जों दिनै गिबिसिन थारावनो नैबे बिपिएफनि सिएमनि सायावनो जोङो भिडिअनि सायाव सावरायलायगोन रायजोफोर। नैथियाव जोङो नैबे बागुरुम्बायावहाय थांनानै जे बिथांमोना बाथ्रा बुंहैदों बिनि सायाव जों सावरायलायनाय जागोन। थामथियावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिपिएफनि सिएमनि सायाव मा बाथ्रा बुंदों बेखौ जोङो सावरायलायनाय जागोन रायजोफोर। लोगोसे बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारिया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिखौ सिनाया होननानै बुंनायनि सायावनो जों सावरायगोन। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो दंफां दाननायनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। बे समाव खोनासं नोंथांमोना बिपिएफनि सिएमआ मा खोथा बुंदों। सम्पादक तुकुन याक्सिनि नाफायमोन प्रेसिडेन्ट शरद बसुमतारी नार्जारी याक्सिनि फायमोन सेक्रेटारि मैं देखाय নাই তাক যিবিলাক কথা সাহিত্য হিসাবে খব নাপায় এইবিলাক কৈ কিবা লাভ আছে। खोनाबायना मोजाङैनो खोनाबाय। सिगांनिफ्रायनो बर'नि दैदेनगिरिफोरखौहाय बर'नि सिएमआ सिनाया। सासे बर' जातिनिनो सिएम जानानै बर' हारिनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिफोरखौहाय जुदि सिनायाब्ला अब्ला बेबायदि मानसिखौ मानो सिएम फसंखो बर' जातिया? मानो सिएम फसंखो? अब्ला बै बर' साहित्य सभायाव दावराव खालामनाया बे नीलकान्त गयारी सारखौहाय नेहाथारि दोननायनिफ्राय बोख्लायनो मोननैनि थाखायसो दावराव खालामनायमोन नामा? दिनैहाय बिनि फिननायखौ जोङो नुनो मोनदों। नङाब्लाथ' बियो दावराव जानाय नङामोन। दा बे दावराव जानायनि जाहोनानो जाहैबाय नीलकान्त गयारी सारखौहाय बिबाननिफ्राय बोख्लायनो गोसो जानानैनो बे दावरावखौ खालामदों। बेयो नंखाय नङा रायजोफोर। बिपिएफ पार्टीनि सिएम हाग्रामा महिलारिया मोनसे पलिटिकल पार्टीनिसो लिडार। नाथाय बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी सारा बर' जातिनि सासे आफादगिरि दैदेनगिरि सासे लिडार। अब्ला सोर देरसिन? पलिटिक्सआ देरसिन ना जातिया देरसिन? नोंथांमोननि फिननायखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरनो हागोन। अब्ला जों मानो सायख'खो सिएम बिपिएफनि हाग्रामा महिलारिखौ? दिनै जों खोनादों मुम्बाइआवहाय 75 crore हा बायनानैहाय न' बानायगोन। बेफोरो गासैबो बिजनेस। फारसेथिं जोङो नुनो मोनदों प्रेस मोसाहारिमोन बायदिया गुवाहाटीनि हुरुसुजाइ स्टेडियामाव थांनानैहाय हाग्रामा महिलारिखौसो बाख्नायहैदों। हारिनि आसिगुर गावगासेबो एक पइन्टबो साननो रोङि गियान गैयै सासे सिएमखौहाय बे गुवाहाटी हुरुसुजाइ स्टेडियामावहाय बाख्नायनाया मोजां जायाखै, गाज्रिसो। प्रेस मोसाहारि लाजियाखै नामा नोंसोरो? जातिखौहाय दैदेनग्रा आफादगिरि नेहाथारिफोरखौ जुदि सिनायाब्ला बिपिएफनि सिएमआ अब्ला मारै बागुरुम्बानि सोमोन्दै साननो रोंनांगौ जाखो? दा बे साननो रोङिनि थाखायनो दा 17 बोसोरसिमहालागै बर' हारिया गोग्लैसोनानै थाबोदों। ना बागुरुम्बा, ना गाननाय जोमनाय, ना जानाय लोंनाय, ना मा? दिनै माखौथो स्टेडियामावहाय थांनानैहाय हाग्रामा महिलारिखौहाय धन्यबाद होहैदों? लाजिया नामा नोंसोरो एमसिएलएफ्रा? आंथ' लाजिनाय मोनदों बर' जातिनि गेजेरावहाय बेफोरबायदि सिएम थानायनि थाखाय। रायजोफोर बे बाथ्रा बुंनायावहाय नोंथांमोना आंखौ गोरोन्थि मोननो हागौ, नाथाय नोंसोर गावसोरनो साननानै नाय। मानो सिनाया होननानै बुंदों? मा हाग्रामा महिलारियाल' मानसि नामा? पलिटिक्सआ देरसिन नामा जातिनिफ्राय? बेबायदि जानो नाङा बर'नि गेजेराव, मिथिबायना? दानिया फैदो खोनासंदो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों। বিটিসি মাটির পাওয়ার বিটিসি উচ্ছেদ হওয়া নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয়। কিন্তু বিটিচিএল আমাৰ ইয়াত পাৱাৰ নাই।
আমাৰ পাৱাৰ BTCৰ বাহিৰত ইয়াত আমাক খালি পুলিচ খুজিলে আমি পুলিচ দিব পাৰোঁ BTCৰ মাটিৰ পাৱাৰ BTC উচ্ছেদ হোৱা নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয় কিন্তু BTCL আমাৰ ইয়াত পাৱাৰ নাই আমাৰ পাৱাৰ BTCৰ বাহিৰত ইয়াত আমাক খালি পুলিচ খুজিলে আমি পুলিচ দিব পাৰোঁ सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दङ इलिगेलि इनक्ल'ज खालामनानै थानाय अवैध दखलखारिफोरखौहाय होखारनायनि दायथ'आ BPFनि CM काउन्सिलनि CM हाग्रामा महिलारिनावहाय गारसोनानै होनाय मिथिगौना जेरै कार्बि आलंआवहाय काउन्सिलाव हगारनानै होदों थिग बेबायदिनो जोंनि बिटिआरआवबो BPF पार्टिनि CM हाग्रामा महिलारिनोहाय हगारनानै होदों नाथाय हाग्रामा महिलारिया मा बुंदों दानिया खोनासंदो কোনোবা পলিটিক্যাল পার্টির লিডার হয় না কোন হয় এইটো অবৈধ কাক বুজাই আছে অবৈধটো অবৈধ অসম চৰকাৰৰ অসম চুক্তিৰ দ্বাৰাতে সেইটো কাম কৰি আছে অসম চুক্তি ইয়াতে আছে চুক্তিত লেখা আছে যে সকল অবৈধ ইহঁতে যাবই লাগিব আৰু চৰকাৰে ইয়াৰ ওপৰত চালি জাৰি চাবৰ কাৰণে বা ইনভেষ্টিগেশ্যন কৰিবৰ কাৰণে ইয়াত কমিটি আছে অসম চুক্তি ৰূপায়ণ কমিটি ইয়াৰ দ্বাৰা যে কাম কৰিব লাগে কৰি আছে ইয়াৰ কোনোবা বড়ো সাহিত্য বা প্ৰেচিডেণ্ট কোনোবা ছেক্ৰেটাৰী বা কোনোবা সদস্য ইয়াৰ ওপৰত কিয় কি দৰকাৰ আছে ক'বলৈ অসম চৰকাৰে কিমান এই BTCটো অসমৰ ভিতৰত নাই নেকি অসম চৰকাৰে অসমে যেনেকৈ খেদাই আছে BTCও খেদাব লাগে এই BTCটো অসমৰ আছে না নাই এই বড়ো সাহিত্য সভাৰ এই কোনে কৈছে বড়ো সাহিত্য সভাৰ अब्ला हाग्रामा महिलारिया बे खामानिखौ मावनो हाया नामा गिनानै फावसायबाय नामा हाग्रामा महिलारिया BPF पार्टिया मावगोन ना मावा रायजो राजा नोंथांमोनाबो बे समावहाय बिजिरनानै नायदो BPFनि CMआ मावो ना मावा गासैबो दायथ'खौहाय इलिगेलि इनक्ल'ज खालामनाय बेदखल खालामनानैहाय थानाय हो बैसोर अवैध दखल खालामनायफोरखौहाय एरख'नो थाखाय हाग्रामा महिलारिनोहाय गासैखौबो हगारनानै होदों दा हाग्रामा महिलारिया बेखौ मावथारनांगौ नङाब्ला रायजो राजाफ्रानो होसोनांगोन आं बेखौसो सानदों रायजोफोर दा नोंथांमोना मा सानदों आं मिथिया नाथाय रायजो राजाफ्रा सिन्था खालाम BPF बायदि सरकारखौहाय जुदि बेबायदि खामानिखौ मावाब्ला अब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना साननानै लाब्लानो जाबाय रायजोफोर बे समावहाय जोबनायाव नोंथांमोना नैबे दंफां दाननायखौ नायदो BPF पार्टी देरहाजेननायनिफ्रायनो मोनसे नङा मोनसे इलिगेल हिसाब गैयै इलिगेल जानानै फैगासिनो दङ दिनैबो हाग्रा बिफाननि मन्त्रि पानिराम ब्रह्मआ दंफां दाननायखौहाय कन्ट्रल खालामनो हायाखै बिथांमोननि नोजोरा फाइलुर जादों नंगौना नङा नाय नोंथांमोना देख नाय सिगांनिखौ आं हगाराखिसै मिथिबायना आङो ड्रप दोनथ'दों बेखौबो हगारनानै होनोसो हागौ आङो मिथिबाय दा नाथाय दिनैनिखौ आङो नोंथांमोननो दिन्थिस्राबाय नायदो बेयावहाय गंबेसे गलाय लानानै फैदों बे फैलुर सरकार नंगौना नङा हा खालि जायगा नुनाय मायनि पिकनिक स्पट बानायनानैहाय रां आरजिनायावहाय मोखां सोमदों BPF पार्टिया दिनै बै बागुरुम्बा मोसानाय बेफोरखौहाय नायनो हायाखै BPF पार्टिया लाजिदों नंखाय बाखाय थांनानैहाय गावसोरखौ क्रेडिट लानो नागिरदों लाजिया नामा नोंसोरो हा BPF सापर्टार्स नोंथांमोन सोरनि मेगनखौ खाथेनो नागिरदों नोंथांमोना जेसेबांखि कालार फुननानै सावगारि बानायनानै ससियेल मिडियायावहाय दिन्थिया मानो बे सैथोआ सैथोखा मिथिबायना रावबो मोनथियै गैया बागुरुम्बाखौहाय सोर जागायजेनबोदों सोरनि दैदेननायाव बागुरुम्बाया दिनैहाय वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ बेखौ रावबो मिथि गैया नोंसोर बायदि BPF सापर्टार्स खर' गाज्रि आदुवाफोर बायदि एसेबां नंला दानि जुगावहाय बर'फ्रा हा नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन नंथारै बाथारै
सोरबा हाग्रामा महिलारिखौहाय क्रेडिट होनो नागिरब्लानो जाया। बेयाव जोङो गनायनांगोन दे एक नाम्बाराव आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारमोनखौ आरो थुनलाइ आफादनि आफादगिरिफोरखौ लोगोसे UPPL नि CM खौ आसामनि चिफ मिनिस्टारखौ आरो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारखौ बेवहाय हाग्रामानि आसुगुर गावगासिबो बाहागो गैया। मिथिबाय दा रायजोफोर? मानोना हाग्रामा महिलारिया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिखौनो सिनाया अब्ला बागुरुम्बाखौ माबोरै सिनायनो? हा? नंगौना नङा? ना गाज्रि बुंदों नामा आङो? बागुरुम्बाखौ सिनायोमोनब्ला थुनलाइ आफादनि आफादगिरिखौबो सिनायगौमोन आरो आबसुनि मावथिफोरखौबो हाग्रामा महिलारिया सिनायगौमोन। नाथाय बिथाङा सिनाया। अब्ला माबोरै बागुरुम्बा सिनायनो? जाथिनि मानसिखौनो सिनायाब्ला अब्ला बै गोमो गोथां गोजा गाननायफोरखौ बहा सिनायनो बेलाय? हा? लासिं सिं बाथ्रा बुंहैनो नाङा। आं लाजिनाय मोनदों। दा नोंथांमोना मा बुजिदों? नोंथांमोननि सायावसै। गोजोनथोंसै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।